खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ बयनिख्रुइबो गेदेर आरो गुवारसिन हादरनि मुङा मा? चाइना, आमेरिका, ब्राजिल, रासिया। बेनि फिननाया जागोन रासिया। बुहुमनि बयनिबो गोलावसिन दैमानि मुङा मा? नाइल, गंगा, एमाजन, मिसिसिपि, मिसुरि। बेनि फिननाया जागोन नाइल। बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन हादोरमाया बबे? आफ्रिका, एसिया, इउरप, नर्थ आमेरिका। बेनि फिननाया जागोन एसिया। आरो बुहुमनि बयनिख्रुइबो दुइसिन हादरमायालाय मा? नर्थ आमेरिका, एसिया, अस्ट्रेलिया, इउरप। बेनि फिननाया जागोन अस्ट्रेलिया। भारत हादरा हानि सिमाखौ मोनबेसे हादरजों सिमा रानज्लायदों? मोन 7, मोन 5, मोन 3, मोन 4। बेनि फिननाया जागोन मोन 7। गाहायनि बबे हादरा जोंनि भारत हादरजों सिमा रानज्लाया? भुटान, चीन, पाकिस्तान, रुस। बेनि फिननाया जागोन रुस। बुहुमनि देरसिन बिरग्रा दिङा बाग्रा जायगानि मुङा मा? बेइजिं एयारपर्ट, लस एन्जेलेस एयारपर्ट, एटलान्टा एयारपर्ट, टकिअ एयारपर्ट। बेनि फिननाया जागोन एटलान्टा एयारपर्ट। बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन लैथोमानि मुङा मा? दि एटलान्टिक अशियान, दि इन्डियान अशियान, दि साउथार्न अशियान, दि पेसिफिक अशियान। बेनि फिननाया जागोन दि पेसिफिक अशियान। बयनिख्रुइबो देरसिन ग्रहनि मुङा मा? सेटार्न, जुपिटार, भेनास, इउरेनास। बेनि फिननाया जागोन जुपिटार। बबे ग्रहआ बयनिबो सिगां आरो साननि खाथियाव थायो? मार्स, मार्किउरि, जुपिटार, भेनास। बेनि फिननाया जागोन मार्किउरि। मा ग्रहखौ अलंबार एबा बेलासिनि हाथरखि होनना मोनथिनाय जायो? मार्किउरि, भेनास, मार्स, जुपिटार। बेनि फिननाया जागोन भेनास। मा ग्रहखौ जों गोजा गाबनि ग्रह होनना मोनथिनाय जायो? सेटार्न, इउरेनास, मार्स, मार्किउरि। बेनि फिननाया जागोन मार्स। गाहायाव होनाय बबे ग्रहआ बयनिख्रुइबो गुसुसिन? इउरेनास, मार्स, भेनास, जुपिटार। बेनि फिननाया जागोन इउरेनास। भारत हादराव मोनबेसे इउनियन टेरिटरि दं? मोन 5, मोन 6, मोन 7, मोन 8। बेनि फिननाया जागोन मोन 8। आन्डामान आरो निकबार आइसलेण्डनि राजथावनिनि मुङा मा? पर्ट मिन्डास, बेन्दर, पर्ट ब्लेयार, बेम्बु फ्लेग। बेनि फिननाया जागोन पर्ट ब्लेयार। भारतनि मा रायजोआव सुबुं अनजिमाया बयनिख्रुइबो बांसिन दं? हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, हारियाना, बिहार।
बेनि फिननाया जागोन उत्तर प्रदेश। बयनिख्रुइबो देरसिन दाउनि मुङा मा? एलबाट्रस, जाथोसे लैथोनि दाउ, एमु, पिकक, दावराय, अस्ट्रिच, उट दाउ। बेनि फिननाया जागोन अस्ट्रिच। आरो बयनिख्रुइबो दुइसिन दाउनि मुङा मा? रबिन, फिन्च, हामिंबार्ड, डायमन्ड, फायारटेल। बेनि फिननाया जागोन हामिंबार्ड। बयनिख्रुइबो देरसिन जिबनि मुङा मा? ब्लु व्हेल, निला गाबनि ना थिमि, केमेल, उट, इलेफेन्ट, मैदेर, लायन, सिंह। बेनि फिननाया जागोन ब्लु व्हेल। जोबथारनायाव दङ जोंना लेखा बिलाइखौ मा बिफांजों बानायनाय जायो? थाइजौ, गय, नारेंखल, औवा। बेनि फिननाया जागोन औवा। दिनैनि सोंनाय आरो फिननाया एसेनोसै। गोजोन्थों।